खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो भिडिअ बानायबाय। नोंथांमोना अननानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। थ' नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि थाखाय भिडिअ बानायदों। आं दहाय फुङाव फेसबुक नायोब्ला नुदों आङो सासे दाख्लै बावैसो गुवाहाटीयाव जि साब्रै सिख्लाफोर हमजादोंमोन बे सिख्लाफोरखौ थैबाय होननानै पस्ट होदों आरो बे सुबुङा। थ' आं बेनिफ्राय स्क्रिन रेकर्ड खालामनानै दोनदों नोंथांमोना आं बे भिडिअखौ देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय। मानोना बिसोर थैयागारा बे बिथाङा पस्ट होदों थैबाय होननानै। बिदि पस्ट होनाया जोबोद गाज्रि जादों बेखौ नुनानै आं जोबोद मारैबा मोननानै थ' नोंथांमोननोबो आं खोन्थाना होनो लादों जाहाथे बेबायदि दाखालाम। थैयि मानसिखौ थैबाय होननानै बेबायदि मानो पस्ट होनांगौ। थ' नोंथांमोना बे स्क्रिन रेकर्ड खालामनानै दोनदों आं बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय आरो ना। गोबां भिउसबो जाबाय नायग्रोनानै लादो नोंथांमोना बे भिडिअखौ। थ' नोंथांमोना नुबायना थैयै मानसिखौ माबायदि थैदों होननानै पस्ट होदों बे बिथांमोना थैयाखै अब्लाबो बे बिथाङा थैदों होननानै पस्ट होदों। बे पस्ट होनाया जोबोद गाज्रि जादों। आसा खालामो बेफोरबायदि खालामनाङा। थ' न'नि मानसिफ्राबो जोबोद दुखु मोनो जि जानानै थांबाय जाय हमदों बे बिथांमोना जि खालामनांगौ खालामखाबाय आरो दा न'नि मानसिफ्रा दुखु मोनगोन बेफोरबायदिखौ नुयोबा बिसोरनि न'आव फेमिलि दंना बिसोरनाबो बिदा दङ फंबाय दङ एबा बिमा बिफा बिब' बिनानाव फेमिलिफोर दङ बिसोरो दुखुआव गोलैगोन। बेखायनो बेफोरबायदि भिडिअखौ खालामनाङा। थैयै मानसिखौ मानो थैदों होननानै पस्ट होनांगौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। आसा खालामो बेफोरबायदि दा खालाम। मालायनि माबाखौ बेबायदि खालामनाङा अयनाय जायो। आसा खालामो नोंथांमोना बुजिलायो। थ' बेफोरबायदि दा खालामसै। थ' नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेफोरबायदि थैयै मानसिखौ थैदों होननानै पस्ट खालामनाया मोजां जादों नामा। थ' दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा अननानै लाइक आरो शेयार खालामना होदो। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय।